गरेसर सहराव गोदानै बेखेवबाय बाजै हटेल। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेसर आरो बगामाटी दावराय जाहार लावखार ओंखाम जानो थांग्रा गरेसर सहराव गोदानै बाजै हटेलखौ दिनै बेखेवनानै होबाय। गोदानै बेखेवनाय बे बाजै हटेलाव ओंखामजों लोगोसे गोबां रोखोमनि बर' हारिनि ओंख्रिफोर जेरै अमा बेदर, दाउ, बोरमा, ना, साम', नाथुर, हांसो, एम्फौ लाथा, गांजेमा बाथोन आरो नारजिजों अमा, दाउजों अनला, सबाय मोननो हागोन। लोगोसे चाइनिज आइटेम जेरै चाउमिन, मम', ओंखाम एवनाय आरो बायदि बायदि जाग्रा बेसादफोरखौ बे हटेलाव मोननो हागोन होननानै हटेलनि बिगोमा सनाराम बर' बिथाङा फोरमायदों। बे बाजै हटेलखौ बेखेवगिरि महरै गाहाय आलासि महरै नुजाथिनानै बेखेवनानै होदों NBD फिल्म प्रडाक्शननि बिगोमा लोगोसे गरेसर फरायसालिमानि बर' आयदानि लोगो फोरोंगिरि मान गोनां नगेन ब्रह्म दैमारि बिथाङा। बाजै हटेलनि बिगोमा जानानै गासै रायजोफोरखौ आं खावलायनो सानदों गासैबो फैनानै बे बाजै हटेलाव ओंखाम जाफैगोन बेखौ आं मिजिंथिबाय। लोगोसे गरेसर बास स्टेन्डनि नावकाटा थांनाय लामाजों एबा बगामाटी थांनाय लामानि सानजाहाथिं बे बाजै हटेला दं। बेनिखायनो गासै रायजोफोरखौ फैनानै बेयाव ओंखाम जानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बेयाव बर'नि बायदिसिना मैगं थाइगंजों बानायनाय बेयाव ओंखाम मोनजागोन आरो लोगोसे जोंफोर बेयाव चाइनिज आइटेमखौबो लाखिफानाय जादों। बेनिखायनो गासै रायजोफोरखौ फैनानै बा गासै मामाफोरखौ फैनानै बेयाव ओंखाम जालांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव बाक्सा जिल्लानि गरेसर नोगोराव जा बाजै हटेल बे बाजै हटेलखौ बेखेवनो मोननानै आङो थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आं मिजिंथियो बे बाजै हटेला फालांगियारि महरै गोबाङैनो जाफुंसार जानो हागोन इयुननि समसिम आरो लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे हटेलाव फैनानै ओंखाम जाफैगोन आरो ओंखामल' नङा जोंहा बिथां बिगोमा सनाराम बर'आ बुंदों ओंखामनि अनगायैबो बेवहाय गोबां आयदानि जानाय लोंनाय आदबफ्रा थागोन। बेफोरबायदि गोबां आयदानि जानाय लोंनाय आदबफोरखौ मोनजानानैहाय रायजो राजाफ्रा एबा कास्टमारफ्रा गोजोननाय मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे बे ओनसोलनिल' नङा गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय थामहिनबा दाब दाब जायगानिफ्राय फैनानैबो जोंनि बिथांमोना बे हटेलाव ओंखाम जाफैनानै जोबोद गोजोननाय मोनगोन आरो आं खावलायदों फै रायजो राजा नोंथांमोन गरेसरनि थामहिनबा बाक्सा जिल्लानि गरेसर नोगोराव गंसेल' थानाय जा बाजै हटेल बेवहाय फैनानै ओंखाम जाफै नोंथांमोननि गोसोनि लुबैनायखौ बेवहाय जा मोननांगौ बेबादिनो मोनगोन आरो मोनजानानैहाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो खावलायदों नोंथांमोनखौ। जायखिजाया बेवहाय बिगोमाया बुंनाय बायदिब्ला बर'नि जायफोर गुबुन गुबुन आयदानि जानाय लोंनाय आदबफोर दङ बेफोरखौ गासैखौबो मोनजोबगोन होननानै बुंनाय जादों नङा होमबा? जेरैबायदि अनलाजों दाउ, नाफाम नङा होमबा, नारजि बिदै आरो गुबुन गुबुन जायफोर बर'नि दोरोङारि जानाय लोंनाय आदबफोर नङा होमबा बेखौ मोनगोन बिथाङा बुंदों। आरो आङो खावलायदों जोंहा बिथाङा जाहाथे कास्टमारफोरनि सायावहाय मोजाङै आखु बाहायनानैहाय जाहाथे बिथांमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनानै गावनि जा फालांगियारि थांखि बेयावहाय जाफुंसार जानो हायो आं बेखौ खावलायदों आरो जाहाथे बिथाङा बेबायदि जाफुंसार जानो हायो आं बेखौ मिजिंथिदों। फै बाक्सा जिल्लानि गरेसर नोगोरनि एसे साहाजों जा बगामाटी थांनाय लामा बे लामा सेरावनो नोंथांमोना बे हटेलखौ मोननो हागोन। बे बाजै हटेलाव फै नोंथांमोना ओंखाम जाफै नोंथांमोननि गोसोनि लुबैनाय बादि गोबां गुबुन गुबुन आयदानि जानाय लोंनाय आदबखौ नोंथांमोना मोननो हागोन आं आर'ज खालामदों नोंथांमोना फै। आरो लोगोसे जोंहा बाजै हटेलनि बिगोमा बिथां सना बर'खौ फालांगियारि जा मुलाम्फा बे मुलाम्फा नागिरनायाव नोंथांमोना जाफुंसार होफै। आरो बिथाङा खावलायबोदों बे बाजै हटेलावहाय डिजिटेल सिस्टेमनि संनाय खावनाय एबा अर्डारनि बाथ्राफोरा फैगोन होननानै बुंनाय जादों बिथाङा। बेवहाय डिलिभारि सिस्टेमैबो जानाय लोंनाय राननाय जागोन नङा होमबा अर्डार सिस्टेमजों। रायजो नोंथांमोन खुलुमबाय।